खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सल' लानानै फैलायबाय। बे जाबाय सासे राजानि सल'। बे राजाया मा मा जालांदों गावनि न'खराव, गावनि रायजोआव, माने गावनि थाखायल' सल' आरोखि बियो। बे राजाया जादों बिस्वसिं राजा। बेहा रायजोआ बिराद गिदिरमोन आरो जेनिबो आंखाल गैया आरोखि। बिनि रायजोआव मा जानो मा लोंनो गासैबो दंजोबो आरो रायजो राजाफोर दं, सान्थ्रिफोर दं, आरो बिदिनो बान्दा बान्दि दं। आरो बेहा नायल' जाल' सासेल' फिसाजो सरला दं। आरो दाना न'खरा बिराद मोजां रायजो जायो आरोखि। बे रायजोआ बिराद समायना जयपुर रायजो आरोखि। दाना जयपुर रायजोआ मा सानबाय, बिस्वसिं राजाया सान्थ्रि गाहाय नांगौ होननानै खनजित सान्थ्रिखौ सान्थ्रि बिबान होबाय। आरो नों आंनि रायजोखौ नायनांगौ, नोंनो गाहाय सान्थ्रि जाबाय होननानै बेनो सान्थ्रि बिबानखौ होयो। आरो बिनिफ्राय मा खालामासै, सान्थ्रि बिबान होखांनानै रायजोखौ मोजाङैनो मोजां सालायासै। आरो खिन्थु खनजित सान्थ्रि गाहायनि गोसोआ मोजां नङा। आरो बिनि गोसोआ मोजां नङा, बिनि गोसोआ ओरैबादि माने जेरैबाबो सले बले खायदा खालामनानै जयपुर रायजोनि मानसिखौ होखारजोबनानै, बिस्वसिं राजाखौबो रानिखौबो होखारनानै, बिनि फिसाजोखौ लानानै हाबा खालामनानै रायजो जानो, जयपुर रायजोखौ सेनो गोसो आरोखि। बेना गोसोआ मोजां नङा आरोखि। थिग बिदिनो थाबाय थायै थायै थाबाय। दाना मोनसे रायजोनि राजाया बिनि रायजोखौ गाग्लोबफैनोसै। आरो बिनि रायजोखौ गाग्लोबनानै जयपुर रायजोखौ सेनानै बिनि फिसाजो सरलाखौ बिहारि लानानै खालामनो लाना थांनोसै। आरो दाना बिहारि खालामनो लाना थांनोसै। दाना बैयो धमखिथु राजा होननाया फैनानै जै होख्राव होख्राव फैबाय। आरो जै अंग रायजोनि जै, धमखिथु राजानि जै, अंग रायजोनि जै, धमखिथु राजानि होननानै बियो धमखिथु राजाया अनारसिं बिनारसिं सान्थ्रिखौ लानानै रायजोआव गाग्लोबफैबाय आरोखि। गाग्लोबफैबाय माने एकदम फुरा गाग्लोबबाय। फैनानै बिस्वसिं राजाखौ बुंबाय, बुं बिस्वसिं राजा, नों जिउखौ लुबैदोंब्ला रायजोखौ दलरै गथाय आरो नोंनि फिसाजो सरलाखौ आंनो बिहारि गदाय हरनांगौ होननानै। तखननाखि बिस्वसिं राजाया बुंबाय, खोनासं धमखिथु राजा, जिउआ जोबब्ला जोबथों, थेवबो आंनि रायजोखौ आं हगारनो हाया आरो आंनि फिसाजो नायल' जाल' सासेल' फिसाजोखौ आं हरनो हाया होननानै बुंबाय। आरो दाना जुद्ध जाबाय, गिलु बालु जुद्ध जाबाय धमखिथु राजाजों बिस्वसिं राजाजों सान्थ्रिफोरजोंबो गिलु बालु दावहा जाबाय। आरो गिलु बालु दावहा जाबाय। दावहा जायै जायै जानानै बिस्वसिं राजाया जेनबाय। आरो बिस्वसिं राजाया जेनबाय नालाय धमखिथु राजाया बुंबाय, आरो बुं बिस्वसिं राजा, जिउखौ लुबैदोंब्ला रायजोखौ दलर गथायदो आरो नोंनि फिसाजोखौ आंनो हरदो, ओरै होननानै धमखिथु राजाया बिस्वसिंखौ बुंबाय। दाना बिस्वसिं राजाया बुंबाय, खोनासं धमखिथु राजा, अन्नानै आंनो अखाबो दानसे सम हो, अखाबो दानसेनि उनाव आंनि फिसा सरलाखौबो हरगोन, रायजोखौबो हगारनानै होगोन जाबाय। आरो तखननाखि धमखिथु राजाया बुंबाय, दे साबगौ होमबालाय, होमबा नोंनो अन्नानै अखाबो दानसेखौ सम होनोसै, अखाबो दानसेनि उनाव हयले रायजोखौ हगारनांगोन आरो नोंनि फिसाजोखौबो लांनानै हाबा खालामहैगोन, ओरै होननानै बेखौ अखाबो दानसेनि बिदाय होनानै थाङासै। आरो थांबाय धमखिथु राजा गावनि सान्थ्रिफोरखौ लानानै, अनारसिं बिनारसिंखौ लाना थांबाय। दाना बिस्वसिं राजाया जोबोद सिन्था जाबाय, रायजोबो हगारनांगौ, गावनि फिसाजोखौबो हरनांगौ, मा खालामबावनांगौ जाखो ओरैबादि सानबाय। दाना बिनि गोसोआव सानबावबाय, सान्थ्रिफोरखौ लानानै रायजोआव सानलायलायबाय, जिउआ जेब्ला जोबथों। होमब्लाबो आं रायजोखौ हगारनाय नङा। जिउआ जेब्ला जोबथों नायल' जाल' सासेल' फिसाजोखौ आं हरनाय नङा ओरै होननानै बियो प्रतिग्गा लाबाय, सतबांसा लाबाय बियो। थेवबो हगारा, नांगौबा दावहाखौनो नांबावगोन जाहैबाय। दाना बिदिनो दिनैबो थायो गामबो थायो। दाना बै सासे धमखिथु राजानि फिसाला मनज कुमार होननाया बे दावहा नांना अखाबो दानसे सम होलांनायखौ खोनानानै जयपुर रायजोआव फैनोसै आरोखि। बियो आंनि रायजोआव फैनानै बियो नागिरफैबाय। नागिरफैनानै थाग थिग आंनि फिसाजो सरलाया बिबार बारियाव, आफायाबो रायजोखौ हगारनांखासिगोन, आंबो बोरायजों बिहारि जाहैनांखासिगोन, बेखायनो आंनि जोनोम बिबार बारियाव मेथाइ खनस्रालांनोसै ओरै होननानै बियो मेथाइ खननो थांदों। आरो मेथाइ खननो थांनायाव बै फैनानै नुहुरबाय। मनज कुमारा नुहुरनानै बिबार बारियाव लोगो हमफैबाय। बले, बिनानाव, नों सोर आरो बबे जायगानि, नोंनि नामा मा, ओरै सोंफैबाय। आरो तखन नाखि सरलाया बुंबाय, खोनासं जोहोलाव, आं जादों जयपुर रायजोनि, आफाया बिस्वसिं राजा, आंनि नामा सरला जाबाय आरोखि। हाब, जोबोर मोजांनि बाथ्रा, हामगौथ' बिदिबा, ओरै जाबाय। तखन नाखि बुंबाय, नोंथांनि नामालाय मा, ओरै होननानै। तखन नाखि बियो बुंबाय, आं जादों अंगर रायजोनि धमखिथु राजानि फिसाला, आंनि नामखौ मनज कुमार होनना बुङो जाबाय। आरो औ बिदि जाबाय। आरो दाना बिदि खोन्थालायबाय नालाय, सरलाया लेंबाय, थौदो जोहोलाव, जोंनावनो थांदिनि, नोंथाङा आंनावनो दिनै हरसेखौ थाहैफैदो, नोंथांनो आङो जाग्रा मुवा मोजांनो संनानै दाउजों आलुजों संनानै जाहोनोसै, ओरै होननानै बुंलायलायनानै लेंलांबाय। आरो लेंलांबाय, दाना थांबाय। थांनानै दाना बेनावनो थाबाय आरोखि, सरलामनि रायजोआवनो थाबाय। बिफायाबो सोमोनांबाय आरोखि, आंनि फिसा सरलाया आलासि लोगो मोनबोदों, दे आलासियाबो थाथोंसै होननानै। दाना बिदिनो दिनैबो थायो गाबोनबो थायो, अखाफोर दानसेया जाबायलाय। अखाफोर दानसेया जाबाय नालाय, बै फाफि धमखिथु राजाया गावनि अनारसिं बिनारसिंखौ लानानै रायजोखौ फिरफिला थुफैनो फैबाय आरो फिसाजोखौबो लांनानै हाबा खालामहैसिगोन। आरो दाना जै होख्राव होख्राव फैबाय, जै अंगर रायजोनि जै, धमखिथु राजानि होननानै फैबाय। आरो जेला फैयो होमबाथ' एखेबारे बिस्वसिं राजाहाबो सान्थ्रिफोरखौ लानानै बारसोमदो बारसोमदो, जिउआ जोबला जोबथोंसै, होमब्लाबो रायजोखौ हगारनो हाया आरो आंनि फिसाजोखौ हरनो हाया जाबाय। आरो तखन नाखि एखेबारे जुद्ध जाबाय। मनज कुमाराथ' दङ न' सिङाव, रागा सहायनो हाला, बेखौ खोनानानैनो फैखानाय नालाय, ओइ जिउआ जोबला जोबथोंसै होननानै मनज कुमाराबो बिफाजों दावहा नांबाय, बिफाजों दावहा नांबाय। तखन नाखि धमखिथु राजा जाहैबाय, सैथान मनजआ बेयावसो दंफैयो। होमब्ला नोङो दिनै बिफानि साननायखौ गासिबो फेलें खालामनो नागिरदों, होमब्ला बिफा फिसा सोमोन्दो गैया, ओरै जानानै दावहा नांबाय। आरो दावहा नांबाय, दावहा नांनानै दाना बिफाखौ धमखिथुखौ फेजेन हरबाय। अनारसिं बिनासाङाबो खारलांबाय। आरो खारलांबाय, दाना खारलांबाय नालाय मनज कुमारा दुखु खालामबाय। आरो आंथ' आफाखौ रोनाव फेजेनहरबाय, आफायाथ' न'आव थांनानै रायजोआव थांनानै आइखौ गिलु बालु साजा हैसिगोन, ओरै होननानै सानबाय। आरो बुंबावबाय, सरला, नों थादो, आफाया रोनाव जेनलांबाय, आइखौ बुहैनो हागौ, आं थांनोसै, आं थांनानै मोजाङै दङब्ला आं थाबैनो फैफिनगोन, ओरै होननानै बुंबाय। आरो तखननाखि सरला बुंबाय, जोहोलाव मनज कुमार, नोंथाङा साननैल' जाफैदोंमोन, दानो थांफिननोसै? नाथाय आं नोंथांखौ हगार हरनो बाबायमोन, नोंथांखौ आं बोरै हगार हरबावनो, ओरै जाबाय। आरो तखननाखि मनज कुमारा बुंबाय, सरला, नों बेखौ जेबो दासान, आङो मोजां दंब्ला फैफिनगोन, नों थादो, ओरै होननानै। दे होमबालाय ओरै होननानै सरलाया मेथाइ दोंसे खनहरलायनानै थोनहरबाय आरो, थांदो जोहोलाव थांदो ओरै होननानै खनहरलायनानै बिदाय हरबाय आरो, बिदाय हरबाय। दाना बिदिनो दिनैबो थायो गाबोनबो थायो, हो बिदिनो थायो, दिनैबो थायो गाबोनबो थायो। बै खनजित फाफि सान्थ्रि गाहाया ओरैबायदि माने गाज्रि गोसो, माने सरलाखौ बोना लानानै खारनो थाखाय खायदा लाबाय आरोखि, बियो खायदा लाबाय। एसे समाव सरलाया दैमा गाथोनाव दुगैनो थांदों आरो, बियो दैमा गाथोनाव दुगैनो थांनायाव मा खालामबाय फाफि खनजिरा थांबाय आरो दैमा गाथोनाव थांबाय। सरला सरला आंहा नोंजों मोनसे खोथा दंमोन जाहैबाय आरो, बिदि होनहैबाय। तखननाखि सरलाया बुंबाय, हाब खनजि सान्थ्रि गाहाय, नों आफानि सान्थ्रि गाहाय जानानै आफानि बान्दा जानानै गावनि बिनानावनि समान सरलाया दैमा गाथोनाव दुगैफैनायाव नों मानो फैनांगौ, थांफिन गोख्रैनो थां जाबाय। तखननाखि सरलाखौ मा खालामबाय, सरला नों आंखौ मोजां मोनदो हर सरला, नोंनि जारौ खावलायखौ खुदुमनां जाबाय आरो। तखननाखि बेबादि खुदुमनो नागिरनायाव सरलाया सोबानानै खारबाय आरो, खनजितखौ फाफि खनजितखौ सोबानानै खारबाय। जेला खारो होमब्ला खनजित फाफिया होसोसे होसोनानै हमनानै बोना लानानै खारबाय आरो, माने दाबसे रायजोआव लांनानै एखेबारे बेखौ हाबा खालामहैसै आरोखि, बियो खनजित फाफिया बेबायदि खालामबाय आरो। दाना बोना लाना खारनाय समावनो लामायावथ' गुन्दाफोर दं, सिखाव सानै दं, खुनसिं बादल सिं होननाय सिखावफ्रा लामायाव दंगासिनो दं। थाग थिग बोना लानानै खारनायखौ नुनानै सिखावफ्रा नुहुरबाय, नुहुरनानै बुंबाय, हनै नाहरलाय फंबाय, बैसोर फाफि जाखो बियो, अना खाना सासे सिख्लाखौ बोना लानानै फैगासिनो दं, मा मोखां नायबावनो, थौदो बेखौ जेरैबाबो रैखा खालामनांगोन होननानै एखेबारे बे खनजित सान्थ्रि गाहायनि सायाव बारसोमबाय। बारसोमनानै दावहा नांबाय, दावहा नांना खनजितआ गिनानै खारबाय आरो, खनजितआ गिनानै खारबाय औ। बिनिफ्राय सरलायाबो खारबाय, खारै खारै खारबाय नालाय तखननाखि सिखावफ्रा रथ' बिनानाव रथ' नों गिनाङा, नों खारनाङा बिनानाव, जों रैखा खालामदों नोंखौ, जोंनो हैगोन हमनानै जोंनो मा होनो फानिसिम हैगोन ओरै होननानै होसोदों आरो। तखननाखि सरलाया सिखावफोरखौ गिबाय, आयौ आयौ सिखाव, आयौ सिखाव, आंखौ रैखा खालाम ओरै होननानै माने बुंबाय आरो। थेवबो माने सिखावफ्रा होसोबाय आरो। होसोनाय समाव मा जाहैबाय, बिस्वसिं राजाया सान्थ्रिफोरखौ लाबोबाय, होसोबोबाय। होसोबोनाय समाव सिखावफ्रा सरलाखौ होसोनायखौ लोगो मोनफैबाय। तखननाखि बिस्वसिं राजाया सान्थ्रिफोरखौ लाना मा खालामबाय, सिखावफोरखौसो माने हमनानै बेंनानै सिखावफोरखौसो खाबाय आरो, दाया बिसिनि होननानै सिखावखौसो खानानै फाथरसालियाव लानानै थांबाय आरो, फाथरसालियाव लानानै थांबाय। दाना सिखावफ्राथ' नङा, दाना सिखावफोरखौ फाथरसालियाव लांनानै बुसे बुनानै फाथरसालियाव दोनहैबाय आरो। बिदिनो दोननानै मा खालामबाय, उनाव सरलाया बिसोर दाया बिसोर नङा, आंखौ फाफि खनजिरासो बोदोंमोन, फाफि खनजिरासो बोदोंमोन, दा बिसोरो फाफि खनजितखौ दावहा नांनानै बिसोरो आंखौ रैखा खालामदों होननानै बुंबाय आरो बिमा बिफानि सिगाङाव, रायजोनि सिगाङाव। तखननाखि बिस्वसिं राजाया होमब्ला दाया बिसिनि नङा, होमब्ला दे हगारदो सिखावखौ होननानै सिखावफोरखौ हगारनानै हरासै आरो, सिखावफोरखौ हगारासै। हगारनानै मा जायासै, बिदिनो दिनैबो थायो गाबोनबो थायो बेबादि जाबाय आरो। दाना मा जाहैबाय, सरलाया मनज कुमारखौ गोसोखांबाय थायो, जाबाबो लोंबाबो बावनो हाला, जाबाबो लोंबाबो गोसोखांबाय थासै, मनज कुमारा आंखौ बावहैबाय नामा, मनज कुमारा आंखौ थगायबाय नामा, ना मनज कुमारा फैनाय नंला,। साननैनि उनाव फैफिननो होनदोंमोन। ओरै जाबाय आरो सरलाया जानायनि लोंनायनि जोबोद गोसोखांबाय। दाना हजों मनज कुमाराथ' मालाय मालाय रायजो, मा जाखो मा जाया बेखौथ' मोनथिला। दाना सरलाया बोदोर बावलिया जाबाय। मनज कुमारा आंखौ थगायलांबाय, मनज कुमारा फैनाय नंला, होमबा आंबो थानाय नङा, आंबो आइ आफाखौ दिनै बिदाय लानानै आं खारलांनोसै। मनज कुमारखौ लोगो मोनागौमानि आं रायजोआव फैफिननाय नंला, आङो रायजोआव सफैफिनला, ओरै होननानै बोदोर बावलिया फाग्लि जानानै मनज दा, मनज दा होनना गाबज्रिनानै खारलाङासै बियो। आं फाग्लि जाबाय, आं मनज कुमार आदा, नों गैयाबा आं थानाय नङा, नोंनि थाखाय आं फाग्लि जाबाय, ओरै होनै होनै खारलांबाय आरो बियो। दाना खारलांबाय नालाय एखेबारे बिस्वसिं राजाया माने सान्थ्रिफोरखौ लानानै बुंबाय, हाबाब आइ फिसा सरला, नों मनज कुमारनि थाखाय बोदोर बावलिया जानानै खारबाय, नायल' जाल' सासेल' फिसाजो, नों खारोब्ला आं सोरनि मोखां नायनानै थानो? आंथ' रावखौबो मोखां नायनानै थानो हानाय नङा। नों मानो खारखो आइ फिसा सरला? सान्थ्रिफोर, सान्थ्रिफोर, थौदो, आंनि फिसा सरलाखौ जेरैबाबो होसोनानै हमनानै लाबोनांगौ, ओरै होनबाय आरोखि। रानिखौ बुंबाय, रानि, नों थादो, आं फिसा सरलाखौ जेरैबाबो होसोनानै लायथारगोन, लाबोथारगोन जाबाय आरो। तखन नाखि सान्थ्रिफोरखौ लानानै एखेबारे खारलांबाय आरो होसोलांबाय। हजों सिख्ला मानसि खारनाय, मनज मनज होननानै गाबै गाबै खारलांगासिनो दं। ओरै एखेबारे बिफायाबो, आइ फिसा सरला, आइ फिसा सरला, नायल' जाल' सासेल' नों मानो खारखो आइ? नों गैयाबा आं सोरनि मोखां नायनानै थानो? आइ फिसा सरला, आइ फिसा सरला, रथ' आइ फिसा रथ' रथ' होननानै बिफाया गाबै गाबै होसोबाय आरो होसोबाय। दाना एखेबारे मा जाहैबाय, फिसाजोखौ मोनाखिसै, अरनबारियाव लामा आन्दायहैबाय, आन्दायहैबाय। दाना आन्दायनानै मा जाहैबाय, फिसाजोखौ नागिरै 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 माने सोङै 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 नागिरै नागिरै एखेबारे खुनुरुखुमसो आइलि जायलि ओंखाम उखैनाय दै गांनायजों बे मोनसे गामियाव गोग्लैसोनानै दंहैसै आरो सरलाया। थाग थिग बिफायाबो ओंखाम उखैनाय दै गांनाय हाला, नागिरै नागिरै फिसाजो सरलाखौ मोनहैयासै आरो मोनहैबाय नालाय, हाबाब आइ फिसा सरला, नों मानो खारनांगौ आइ? नायल' जाल' सासेल' फिसा, आनान गसाया अनोब्ला आइ सना मनज कुमारा गावनो फैफिनगोन, ओरै होननानै बियो फिसाजोखौ बुङासै। थौदो आइ फिसा, थौदो न'आव थांदिनि आइ, मनज कुमारा दंब्ला गावनो फैफिनगोन बियो, ओरै होननानै बुङासै आरो। होमब्ला फिसाजोआ बुङासै, थौदो आफा, आंनो गोरोन्थि मावबाय आफा, आंखौ निमाहा हो, थौदो आफा थौदो, ओरै होननानै फिसाजोखौ रायजोआव लेंबोफिनासै आरो रायजोआव लेंबोफिनबाय। रायजोआव लेंबोगौमानि फैगौमानि फैगौमानि बिमाया इराबथि बिमाया, इराबथि राम बिमाया मा जाबाय, फिसाजो खारनाय फाग्लियावनो, फिसाजो खारलांनाय दुखु दाहाजोंनो आंनि फिसा सरला गैखाला बियो, आंना फिसायाबो बिस्वसिं राजा सुवामियाबो फैयाखिसै, ओरै होननानै माने बियो हाफेल जानानै खर'आव फिट जानानै खर' गिदिंनानै दुब्ला थैयासै आरो बिमाया दुब्ला थैबाय। बिमाया दुब्ला थैबाय नालाय बिस्वसिं राजाया फिसाजोखौ लानानै फैगासिनो दं। तखन नाखि बान्दा बान्दिया रायजोनि मानसिया गाबगासिनो दं, रानि बिमा नों थैबाय, रानि बिमा नों मानो थैखो? ओरैबादि होननानै रायजोनि मानसिफ्रा गिलुब बालु गाबगासिनो दं आरो तखन नाखि बिफा फिसा बिसोरो सफैबाय। मा जाखो, मा जाखो जाफैबाय आरो मा जाखो नंला महाराजा, नोंसोर गैयिनि दुखुआवनो नोंनि फिसाजोबो गैया, नोंबो गैया, बिनि दुखुआवनो बियो फिट जानानै खर' गिदिंनानै गोग्लैनानै थैबाय, ओरै जाबाय। हाबाब रानि बिमा। नों थैबाय रानि बिमा, आं दा मा खालामबावनांगौ जाखो? फारसेथिङै फिसाजोखौ मोनबोबाय सरलाखौ, फारसेथिङै बिमायानो गैला, मा खालामबावनो आंलाय? रानि, रानि, नों मानो बिदि जाखो रानि? रानि, रानि, रानि होननानै गाबबाय। गाबनानै दाना बुंबाय मा, रायजोफोर, थैनानै थांनाय मानसिखौ गाबनानै बहा मोनबावनो रानिखौ? फैदो, बै सनानि गोथैसालि हाखराव दोनहैनोसै जाबाय आरो। तखननाखि रायजोफोरखौ लानानै रानिखौ गोथैबारियाव फबनो लांनानै दोनहैयासै आरो। एसे समावनो बै मनज कुमाराबो बिफाजों होखारजानानै आलाय सिलाय फैयै फैयै लामा लामा गाबबोदों आरोखि बियो। दाहालागै सरलाया माब्रै दं? सरलाया आंखौ साननैनि उनाव फैफिननो थिनदोंमोन, नाथाय आंबो आफाजों होखारजानानै आं जेरावबो सहैनाय जायाखिसै। ओंखाम गैला, दै गैला, उदैयाव हाग्रानि फिथाइ सामथाइ जायै जायै फैबाय आं। नङा नङा, सरलाया आंखौ दाहालागै लामा नायगासिनो दङ बियो, आं जेरैबाबो सरलाखौ नुजाहैनांगोन, ओरै होननानै फैबाय बियो। जयपुर रायजोआव फैबाय। फैनानै गाबज्रि फैबाय, सरला, सरला, नों दंना गैया जाफैबाय। हाब मनज कुमार आदा, नों फैबाय, जोबोद मोजां बाथ्रा जाथारबाय, हामथारबाय आदा, नों फैबाय, आंहा जोबोद मोजां जाबाय आरो। तखननाखि एखेबारे सानैजों मनज कुमारजों सरलाजों गाबलायलायबाय आरो, गाबलायलायबाय। गाबलायनानै तखननाखि खोन्थालायबाय, बिमाया ओरैबायदि जाबाय, ओरै थैबाय, ओरै थैबाय होननानै खोन्थालायबाय आरोखि। दाना बिफाया एसे समावनो बिस्व सिङा बुंबाय, खोनासं मनज कुमार फिसा आरो आइ फिसा सरला, नोंसोरो दिनैनिफ्राय दुखु दाहा लानो नांला। नोमाया थैदोंबालाय मा जाबावनो, थैनानै थांबाय, जोब्बाय। मनज कुमाराबो जेरावबो थांनो नांला फिसा, नोंबो नोम्फाजों होखारजाखाबाय जेला, नों दा थांफिनसै, आंनो नोंसोरखौ हाबा होनानै आंनि रायजोआवनो थादो जाबाय आरो, आंनि रायजोआवनो थादो जाबाय। तखननाखि मनज कुमारा बुंबाय, आफा, आं नोंनि फिसाजोखौ आं हाबा खालामगोन आफा, सरलाखौ हाबा खालामगोन आफा, खिन्थु आंहाबो रायजो दङ, आफाया जेरैबाबो बे सानसे थैखागोन, आफा थैयोबा आंनि रायजोखौ आंहा लानांगौ आफा, नोंनि फिसाजो सरलाखौ नों हाबा होनो नागिरबायबा आं लागोन आफा, आं लागोन आरो आंनि रायजोआव लांगोन आफा, ओरै होननानै बुंबाय आरो। होमब्ला बिस्वसिं राजाया बुंबाय रायजोफोरखौ लानानै, दे होमबालाय जाथोंसै। होमब्ला दिनैनो दानो हाबानि जय जगार खालामनानै थाग थियारि खालामनानै गिलु बालु समायना रमायना हाबा होनो होदिनि, ओरै होननानै गाजा गोमजा सरलाजों मनज कुमारजों हाबा होआसै। हाबा होखांनायनि उनाव बियो सरलाखौ मनज कुमारा बोसोरसेनि उनाव लांगोन होननानै समाय लायासै आरो। गोजोन्थों रायजोफोर। बे जादों हारसिं राजानि सल', बिस्वसिं राजानि सल'। दा गोरोन्थि मोनोब्ला निमाहा रायजो राजाफोर, मानोना आङो गानखौ लखि फुजानिफ्रायसो गागोन। दा आं बेखायनो नैबेबादि सल' खोन्थानानै सल' बानायनानै आं बिदिजोंनो दिन थांनो नायजाबखौ बानायनो थाखाय आखाइयाव लादों। रायजो राजाफ्रा गोरोन्थि मोनोब्ला निमाहा होननानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।